ओइ नोंसिनि खामानि दोननायनिफ्राय बन्द जानांगौ मानो नोंना माहाजोना जोंनो फारसेन हरानो बेफोरखौ आं जेबो मिथिया माहाजोनजों रायलायहै बे खामानिया आंनि नङा खामानिया दिनैनिफ्राय बन्द जायाब्ला थौदो नानि हाथरखि ओजों फैनायसाय मामोन आदा बे न'नि गस्ला लंपेन्टखौ सुनानै दोन दे मैला जाजोबथारबाय जागोन आं बाहेरायाव थांसै सुनानै दोनगोन बबाव थांनो आदा आं बै मुफुर गुदुंनि फुख्रि जावनायखौ नायनो नानि बे बेगा हरलाय न' आदा दा थाब फै दे आंहा कलेजाव थांनांगौ जागोन दे दा बे ड्राइभारखौ बेदर लायनो थिनदोंमोन आङो बेखौनो संनानै दोनदो जागोन आं दे आदा थांसै ओइ दरा खेवथाव थांसै जागोन दे सार दे गाखोदो सार औ बै खामानिखौ मावजोबदोंना मावजोबाखै हा औ बैनो बे खामानिखौ मावजोबदोंना मावजोबाखै औ आं मोनसे खामानियाव बिराद बेस्थ' जानानै दं आं थांगासिनो दं ओं दे ब्रह्म माथो खामानियानो आवगायथाराखै नामा माखौथो मावखो माथो खामानियानो जायाखै दाबो हनै माथो आरो ओरैबोथ' दंजोबो हनै दाबो माबा सार माने बै जिसिबिनि हाथाया सालमुरा एरखोनायाव थाइसे बायदोंमोन बेखौनो बानायनानै दिनैसो लाबोदों दे एसे थाब मावनो नाजा खामानिया नङाबा जोंहा खामानियानो लस जाजोबसै गासिबो दंजोबो माथो हनै माबालै सार हरफिनसो खरसानो एसे रां नांगौमोननो दे होमबालाय दा बेलासियाव लायदो थादो होमबालाय जों थांसै औ जागोन दे सार माथो खामानिफ्रा आवगायथाराखै सार बेनोथ' खामानिखौ बोरै मावखो बिसोरो बाजै आं कलेजाव थांसैमोन मा होनदों नोङो कलेजाव थांनो एथ'बां खामानि गोनाङाव मा कलेजाव थांनो बेलाय बै गयनि बेरा बायजोबनायखौ नुवाखै नोङो बाजै आंनि एगजामा खाथिथारसैमोन बार हो नोंनि फरायनाया थांनो थां खामानिफ्रा मावहैदो जागोन दे बाजै हाब दिनै मा सिफुं गुसु जाखोब्रा औलै आंबो एसे गुसु मोनो दिनै बोरैबा दाद बुरबोफोर दिनां गुसु गारमा गुसु गुसा बेलाय हरसिरा रबस लायथारा लाबो बस माथो अरगाया फुख्रिखौ मावबायनो हा बे अरगासो मावनो मारबाय बे फुख्रिखौ औ बस मैयासो नुबोदां नोंगौ बस खामानिखौ मावगासिनो दं औ बस बेनाव दानो लायनांगौ हराबा होख्लायनांगौ सालाखौ थौ माबायदि अरगा बियो माबायदि मानसि बियो दानो होख्लायथारनांगौ थौ मिथिंगा नों मा जादों मानो कलेजाव थांथाराखै हाथरखि दामानि आं कलेजाव थांनायखौ बन्द खालामनांसिगोन मानो नों मोनथिया जोंनि न'खरनि सोमोन्दै नों खोन्थाबासो आं मिथिगोन दा नाङा हाथरखि नों बेखौ मिथिनो दा लुबै आं देनां खिथागोन जागोन दे थौदो हाथरखि मोनाबायबो नै थौ जोंहा न'आव आदाबो गैया
बोरो बे सानैया खामायना माथो गैला खालि जानो लोंनो हरफा गाहाम लोंनायल'सै मैया लोंनाया बारा जादों बस ओइ नोंसिनि खामायनायनिफ्राय बन्द जानांगौ मानो नोंना माहाजोना जोंनो फारसेन हरानो बेफोरखौ आं जेबो मिथिया माहाजोनजों रायलायहै बे खामानिया आंनि नङा खामानिया दिनैनिफ्राय बन्द जायाब्ला थौदो आइ मिथिंगा मिथिंगा बाजाराव थांफैलाय मा लायनांगौनो बाजै न' फैसाया अमा बेदर सेरसे खुसिया सेरसे मैगं थाइगं एसे लानानै फै आरो थाब फै नोंदाया सुटिनिफ्राय फैगासिनो दङ हनै मनाया जागोन दे बाजै हनै बस अरगाया फैगासिनो दं बहा हनै बस फैगासिनो दं साला सुवारा बर'खौ दोनसै लोगो मोनदों थाम मालिकखौ र' बस लायनि ओइ र' नोंखौ जोंनि बसआ लेंहरदों सोर बस बैयाव थौदो थौ सोर बस बियो थौ बैयाव नै बस लाबोबाय मा अरगा गिदों दे बुं मानो लेंहरामोन नोंथ' मिथिखागौ जोंखौ जों माबायदि मानसि औ आंथ' नोंसोरखौ मोजाङै मिथिखागौ मा नांगौ नोंसिनो बुं होमबालाय माथोबाव हरदो जोंना माखौ हरनो ओइ कन्टेक्ट जोंनो फारसेन नांगौ फारसेन मिथिबाय जोंनो फारसेन नांगौ गोदोनि दिन सानदों नामा नोंसोरो थाखा फैसाखौ बेबायदि लामा सामा बिलाबायनो ओइ मा बुंदों नोङो नांगौ नामा नोंनो बस होनसै नामा बिखौ होदो बेखौ होथारदो ओइ साला होसो बेखौ होसो बोरो हरनांगौ गोख्रै नागिर गोख्रै नागिर जालालै बस जाला नागिर हालालै हाला बस मेंथारबाय हाला ओरै नागिर जाला बस जाला जाला बस जाला मेंबायथ' दिनै गबायो खनबेसे बारग'नो बेलाय बे अरगालाय बे बाराव गवा बियो जोंनो फारसेन हराबा थौ थांसै थौ बस थांसै थौ आदाया मा जाहैखो होनबा मैया थांनाया दिनैबो सफैयासै बबाव थांखो बेलाय फनाबो नाङा ना सोरजोंबासो माबाफोर खालामजाबाय नामा नङा आदाया जेबो जायाखै आं मा खालामहरनांगौ जाखो होनबा आदा गैयाबा आं सोरजों थानो ओइ हाथरखि न'आव दंना गैया जाखोब्रा माथो सिरि बहाय थांला जोबखो मिथिंगा नों मा आं फैनो मोनामोन नामा नङा फैदो जिरायफैदो हाथरखि दिनै मानो नोंनि मोखांखौ सोम नुदों नोंहा मा जादों माबा मिथिंगा आदाया मैया फुथैनायनि थांनायानो दिनैसिमबो सफैयाखै मा जाखोथाय मा आदाया दासिमबो सफैयाखै ओहो फैयाखै मा जाहैखोथाय जेबो खबरानो गैया नों सिन्था खालामनाङा जेबो जायाखै आदाया र' आं खबर लाहैनि दे बिदिब्ला थाब खबर लाहैदो जागोन दे
ओइ बस जों माजों सोलिबावोब्रा थाखा थाइसेबो आखायाव सिगारेट सोबनोल' गैया मा राहा लानांगौ दे बस औ बस बै अरगायाबो माथो खामानिनि पारसेन्टखौ दाबो हरा बेखि होफैगोनलै बस दाखालि जोङो जे मोसौ बायदि होसिदों बेखौखि मोनबावगोनलै जों बस दा बुरबुर माखौ सिन्था खालामसैलाय आं थांसै दैयावलाय थौबोलै बस थाखा थाइसेबो गैया बस सिगारेट सोबनोबो जारला जाथारबाय बस जिखुनु बस बै बाजारावनो पारसेन्टखौ खांहैनांसिगोन नामा थिगैनो दं नों बुंनाया थिगैनो दं पारसेन्टखौ गासिबो खांजोबनांगौ थौ प्रदिपनाव थौग्रोथार थौ थौ प्रदीप जोंनो गासिबो दखाननिफ्राय पारसेन्ट खांना हरनांगौ हा मानि पारसेन्ट आं हानाय नङालै बे खामानिखौ मावनो हा मानो हरनो हाया आंलाय हरनो हायाब्ला नै साननि गेजेराव हरनो हायाब्ला थौ बस थांसै थौ मुभिनि मानसि फैलाबायोब्रा मा जात जायोब्रा सिगारेट सोबजागौमोनलै बस आं जा सोबनो लुबैदों थां बै उमेशनाव खबसे लाना फै बाव लायनोसै र' बारा हराबा देखायना फै दे बस जागोन ओइ सिगारेट हरलै गंबेसे आदा खबसे ओइ आदा फैसायालाय बोरो फैसा मानि फैसा बेखौ नुवाखै नोङो